आंनि मुङा नरमिन दैमारि, गामिया जाबाय सनटला, जिल्ला तामुलपुर। गिबि गिबियावनो गासै बर' रायजो राजाखौ आंनि भिडिअ'आव खनसे फिन बरायफिननानै लानाय जाबाय। दिनै आं बुंगोन बिटिआरनि चिफ। बिटिआरखौ चिफखौ बुंनायनि सिगां रायजो राजाया खनसे नायना लानाया मोजां बर' बिमानि गाबनायखौ। खुलुमबाय। आंनि फिसा हौवा निजे फिसा हौवानो आंनि किडनिखौनो होनो नुमायदो। दा किडनि होनायाव बेसेबां खरसा थांगोन? 10 लाख 12 लाख थांगोन आंनि फिसा हौवा। बिथांनि जाखिनि गावनि फिसाज्लानि थाखाय बिमाया किडनि ट्रान्सफार खालामनो नागिरदों प्रमद बर' इउपिपिएलनि माबा चिफ CEM मोनथिबाय। नोंथांखौ चिफ मिनिस्टार होनबावगोन आं दिनैनि दिनाव। नोंथाङा दिनै प्रमद बर'आ बे खनटला गामिनि बै मोनसे किडनि ट्रान्सफार खालामनो नागिरदों बै बर' बिमाया गावनि फिसाज्लानो। दिनै नोङो बे गथ'नो मा 1 लाख 10-15 लाख गार नोङो 10-15 लाख हो बिनो माबा मोनसे हद बिनो। बिनि माबा जयन्त सोरबा माबा माबि MCLA माबा माबि MLA सेमेले दङ। माहाय थैना थाखो बेफोर MLAफ्रा? नोंसोर बेफोर बर' रायजो राजानि थाखाय बै बर' बिमा गाबनायनि थाखाय नोंसोर गसंनो नङाब्ला सोरनि थाखाय नोंसोरो CM, सोरनि थाखाय नोंसोरो लिडार, सोरनि थाखाय मा नोंसोरो बै गैयि न'खरनि थाखाय गसंनो नङाब्ला दिनै बिनो आं बुंनो चान्स मोनदों, खाबु मोनदों। ओंखायनो नोंसोरखौ आं दिनै बुंदों प्रमद बर'आ लाजिनांगौ दिनैहाय। नोङो दिनैहाय एथ'राब लेभेलनि खोथाखौ दा बुं। नोङो कख्लाबारि इलेक्सना नोंनि देरसिन नङा। नोंनि समस्तिनि जाय फिसाज्ला, जाय गथ'आ, जाय सेंग्राया दिनैहाय किडनि डेम जानानै बियो बै नेक्स्ट मान्थनि कयेक दिन थारिखआवनो बे सप्तानि गेजेरावनो होननानै खोनादों आं। दिनैहाय बे किडनि ट्रान्सफार खालामगोन। बिमाया बिखौ ट्रान्सफार खालामनो थाखाय फैसा थाइसे गैया। प्रमद बर' मानि CM नोंलाय? नों बिनो थाखाय 10-15 लाख हरनो हाया नामा? माहाय गारदों नोङो एथ'रा फैसाफोरखौलाय? मा खालामखो सरखारनि फैसा? बै बर' बिमा गैयि, न'खर गैयिफोरनो राननो लाबोनाय फैसाफोरखौ मा खालामखो नोङो? बबाव दोनखो? बबेयाव फिसा बारायनो दोनदों नोङो बेफोर फैसाखौ? मा खालामनो दोनदों? बेफोरनो 10-15 लाख हरनो नागारै नोंजोंनि बै सोरबा लिडार गिदिर गिदिर कन्ट्रेक्टरफोरनो हरबा जानाय नङा। सोरबा बे बांगाल जुंगाल हारसाफोरनो हरनाया मोजां जायाखै बेफोरो। बैफोर बर' बिमानि आखाइ खबजबनानै बिदों नोंनावहाय 10-15 लाख थाखा किडनि ट्रान्सफार खालामनो थाखाय बियो फैसा बिदों। बेखौ दिनै नोङो सम होआखै रायलायनो। आं खावलायगोन बर' रायजो राजानाव, आं नोंथांमोना अननानै जोंनि बे बिटिआरनि CEMआ बिनि फैसाखौ दाला। आंनि जेसेबां साबसक्राइबारफोर दङ आंनि स्क्रिनाव बिथांमोननि न'खरनि बेंक एकाउन्ट दङ आरो फन नाम्बारबो होनानै होगोन। बे फन नाम्बाराव नोंथांमोना एकाउन्टाव जा हायो अननानै आं खावलायदों नोंथांमोना बेयाव ट्रान्सफार फैसाखौ सोनानै हर। जाखिनि हायो दिनै मानसिया थांनानै थायोब्ला बे फैसा 100-200 बिदि हरना होनाया जेबो गिदिर बाथ्रा नङा। बेफोरो मानसिया थांनानै थानांगौल'नो। दिनै बियो सोरबा हारसा बांगाल जुंगालजोंबो हरगोन बियो लाख थाखा। आं दिनै बिनि बिसिखौ लानानै बुंनो सानाखैमोन। नाथाय बिनि बिसियाबो दिनै बे जेला बिनि समस्तियाव भट बिनो थांदों। हिनजावा दख'ना गाननानै साला भट बिनो थांदों बिसोरो। बि न'खरावनो बिराद मोजां मोजां खोथा होननानै बुंदों। दिनै बिसोरनो भटखौबो होबाय, देरहाबो होबाय। नाथाय दा बै न'खरा दिनैहाय जाखिनि अलखदाव गोग्लैदों बेफोरबायदियाव नोंसोर गसंनो नङाब्ला सोरबायदि मानसिनाव गसंगोन? ना सोरबा नोंनि नन बर'फोरनाव गसंगोन ना मा? खोथायाथ' बिदिसो थांनानै दङ। नों गुबुन हारिनिबा गसंगोन। दिनै बर' हारिनि थाखाय नोङो थैनोबो गसंग्रा मानसि नङा। बर' मानसिखौ नों अनग्रा मानसि नङा। बर' मानसिखौ नोङो सोबख'नानै जाग्रा, बर'नि बे बर' रायजो राजानि सोबख'नानै जाग्रा नोङो। आं बेखिनि खोथाखौ बुंगोन। नोंथाङा आंनि भिडिअखौ नायदोंब्ला मोजाङै नायखा आरो मोजां खोमा सुनाया मोजांखा प्रमद बर'आ। मोनथिबाय? आं दिनै नोंथाङा आंनि सायाव गोबां खामानि मावनो हागौ नोङो इनडाइरेक्टलि, डाइरेक्ट नङा इनडाइरेक्टलि नोङो गोबां खामानि मावनो हागौ। जोङो दिनै बेफोरबायदिखौ बुंनो हानायनि राइट दं, मोन्थाय दं। बे हिसाबैसो आं बेखिनि खोथाखौ बुंदों। नङाला नोंथांखौ जोङो बेखिनि खोथा बुंनायावनो गाज्रि मोननानै बा दुखु मोननानै लाब गैया। आं बुंगोन बे मानसिनो नोंथाङा जेब्ला बेमारि मानसियानो नोंनावहाय फुंनि 5टा बाजायावहाय नोंनि दरखङाव गेटआव गसंनानै थाहैदों, अब्लानि समाव बे बिथाङा
9टासिम नेदों नोंखौ फुंनि 9टासिम नेदों अब्लाबो नोङो बिनो मोजां रेसपन्ड होआखै नोङो मा होनो हायामोन नोङो आं दिनैहाय टाइमा गैथ'ला आं नैबे आंनि मानसिजोंनो नोङो मोजां सावरायदो डिटेल्स माबाखौनो होलांजोबदो बेफोरबायदि फंसे राव गैयामोन नामा नोंनाव हारसा गियान दं नामा नोंनावहाय बे गियाना सोलिनाय नङा प्रमद बर' जोंनि बे बिटिआरआव बिटिसिआव बिदि सोलिया आं खावलायगोन दिनै बिपिएफनि हाग्रामा बिथांखौबो अननानै बिपिएफनि लिडारफ्राबो हायोब्ला जाखिनि अनसुंथाइ हरनो हायो आंनि भिडिअखौ नुदोंब्ला बे स्क्रिनाव एकाउन्ट नाम्बारखौ होनानै होदों बावहाय नोंथांमोना सोनानै हो जाहाथे बै मानसिया किडनिखौ देहाखौ मोजां नायनो हायो थांनाय थानाय थायैया बे उननि बाथ्रा थेवबो बे जोंनि बर' मानसि बियो नों आं बायदि रायलायग्रा बर' मानसि अननानै आं खावलायगोन जेसेबां बिपिएफनि लिडारफोर दं हाग्रामा सारखौबो होनगोन आं प्रमद बर' बिथांखौबो होनगोन आं प्रमद बर'नि सायाव आंहा रागा दं दुखु दं ओंखायनो आं बेखौ दिनै रागानि सायाव आं दिनै बेखिनि बाथ्राखौ बुंदों दिनै हाग्रामा बिथाङाबो एकाउन्टआव सोनानै हरोब्ला मोजां जागोन अननानै आं बेखिनि खोथाखौ खावलायदों खारन नोंथांमोनाबो सानसे समाव जेला बिटिसिनि इलेक्सन जायो बै गैयिफोरनि न'खराव नोंथांमोनाबो हाबैदों नोंथांमोनाबो भट बिहैदों ओंखायनो बे भट बिनायनि बिनिमय जाहाथे बिथाङा नोंनि थाइसे थाखा फैसाजों एसे देहा नायजानो हायो बनस' तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बनसु बिथांमोनखौ आं सेलुट होगोन नोंथांमोना दिनैहाय बे जाय गैयि न'खर अबस्था गाज्रि बिथांनि न'खराव नोंथांमोना थांनानै आं बेखौ मोजां होनगोन दिनै आबसुआबो हायोब्ला बेफोरबायदियाव गसंहै खारन दिनै 50% नोंसोर आबसुफ्रानो दिनै दिपिन बर' बिथांमोनाबो खोथाया सोलियो एक्स एनडिबि फोरनि खोथाफोरा सोलिया दिनै आबसुफोरनि दिपिन बर'नि खोथाफोरा सोलियो ओंखायनो आं बुंदों दिपिन बर' बिथांखौबो आं खावलायदों नोंथाङा हायोब्ला जाय खनथलानि जायहा किडनि ट्रान्सफार खालामगोन जाय बिमाया गावनि फिसानो किडनि ट्रान्सफार खालामनो नागिरदों बिथांनि न'खराव नोंथाङा गसंहै एसेब्लाबो माबा मोनसे खोथा बुंहै प्रमद बर'निसिम नोंनि बुंनाय खोथाखौ 101ता खोनासङो मोनथिबाय एक्स एनडिबिफोरनि खोथाखौ मालाबाबो खोनासङा दिनै बिथांमोना जों एक्स एनडिबिफोरखौ जाहोदों दोनहोदों बुख्रेब जाहोदोंमोन दिनै नों प्रमदा बिथांनि नामाव बिथांमोननो इसेबो अनसुंथाइ हरनो गोसो गैया माबायदि अन्थाइ बिखा नों प्रमद बर' नोंनि बे अन्थाइ बिखाया गोसो गाबनाया दाजाथो नोंनि फिसाया दाजाथो नोंनि बिसिया बै बे जाय न'खरा दिनै किडनि ट्रान्सफार खालामनो नागिरदों बेफोरबायदि दाजाथों आं बेखौ बुंदों बे नोंनियाव बिदि खैफोदा दा फैथों प्रमद बर' नोंथाङा दिनै बिटिआरनि चिफ नोंनि बिसिया नोंनो किडनि ट्रान्सफार खालामनाय दाजाथों बेफोरबायदि जुदि बिनांगौ जायोब्ला बेफोरबायदि समा बयनियावबो सफैगोन नोंनावबो गोग्लैगोन सानसे समाव बेफोरबायदिया दाजाथों इसोरनि अननायाव प्रमद बर'आ जुग जुग जालांबाय थाथों हाजार बोसोर बिटिआरखौ सलायनानै जाथों नोंथाङा दिनै बै बर' बिमानि दुखुथियानि खाथियाव जुदि गसङोब्ला बै बर' न'खरा बेसेबां अनगोन बेसेबां मोजां मोनगोन दिनै खोनानो मोनबावदों नोंथांखौ बिथाङा दिनै 5 मिनिटबो 10 मिनिट टाइम होआखैनो बोसोरसे बोसोरनै सालायनायावनो नोंथाङा बेफोरबायदि भुटाननि लेभेलखौ खोन्थायोब्लालाय मा बर' रायजो राजाखौ नायनाय नोंलाय हाजारजन बर' कौटि लाख बर' रायजो राजाखौलाय नोंथाङा मा नायनाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बर' रायजो राजाखौ मा नायनाय चिरांनिखौ मा नायनाय अदालगुरिनिखौ मा नायनाय नोङो बाक्सानिखौ मा नायबावनाय नोङो तामुलपुर नोंनि समस्तिनि मानसिखौनो नोङो बेफोरबायदि टाइम होआखैबा गोजान गोजाननि मानसिफ्रा थांगोन नोंनावहाय मा टाइम होबावनाय नोंलाय जेबो टाइम होआ नों प्रमद बर'आ दिनैहाय आरो बे कख्लाबारिनि जेसेबां बर' रायजो राजाफोर दङ नोंथांमोना नैबे चेनेलनि थ्रुयैहाय खोनासं आं बुंखायो प्रमद बर'आ थैनो बे कख्लाबारियाव नाया आरो कख्लाबारिखौ मालाबाबो बियो नायनाय नङा डेभेलप खालामनाय नङा बियो आनडेभेलप खालामनानै दोनगोन आं बेखिनि खोथाखौ बुंदों दिनै प्रमद बर'आ आंनि चेनेलखौ नायनानै बा दुखु मोननानै गाज्रि मोननानै लाब गैया इउपिपिएलनि जेसेबां लिडार केदार बाथा बुथा माबा चेयारमेन बिथांमोना गाज्रि मोननानै लाब गैया आं दुखुजों बुंदों खारन बे जायगाया आंनि न' आंनि जोनोम जायगानिफ्राय बारा गोजान नङा खनथलाया आंनि न'नि मानसिबो दङ बावहाय आं दुखु मोनदों दिनै प्रमद बर' बायदिया खनथला बायदियाव बेसेबां मा खालामहैदोंमोन हिनजावा थांनानै केम्पिं खालामहैदोंमोन बेफोरनि भिडिअखौ आं मोनो आं होबावा दिनैहाय दिनै जि निउस चेनेलाव जाखिनि ओंखारदों आर'नाइ रादाब बे चेनेलाव जाखिनि ओंखारदों जेरैबायदि बेरखांनांगौ नांगौ बायदिया बेरखांजोबदों मोजां मोनदों आं आर'नाइ रादाबखौ आं सेलुट होगोन खारन आं बिथांमोननिफ्राय माखासे भिडिअखौ मोनबोदों थ' लोगोफोर
आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोना आं बिथांमोननि न'खरनि जाखिनि भिडिअ हगारनाय बेफोरखौ आं बुंजोबगोन आं बेखिनि जाखिनि रागा निउसाव नायनानै आं दुखु मोनदों प्रमद बर'आ बिदि दा खालामथों भबिष्यतआव सिन्था खालाम नों जुदि बोसोर बोसोर जुग जुग सालायनो लुबैदोंब्ला नोंथाङा बिटिसिखौ जुग जुग सिप जाना थानो लुबैबाय थादोंब्ला नों नोंनि न'खरखौ सिन्था खालामनाय नङा नोङो नों नोंनि गावनि पार्सनेलिटि खोथाखौ सानफेरनाय नङा नोङो मालाबाबो नों बर' रायजो राजानि नोंथाङा दिनै सानसे समाव आबसुआव थानाय समाव मा होनदोंमोन नोङो हा बर' रायजो राजाखौ लानानै नोङो एथ'राब खेला गेलेदों नोंथाङालाय मानोथो एफाराब दिनै बर' रायजो राजाखौलाय मानोथो एफाराब गाद्दारि मानोथो एफाराब गोसो गाबहोबाय थादों एथ'राब माने गोसो सोगाबबाय थादों नोङो हाग्रामाया दे दिनै 17 बोसोराव सोगाबबाय नोंथ' सोगाबनो हालाना नोंथ' सोगाबनो मोनाना बर' रायजो राजाखौ दिनै हाग्रामाया दिनै जेबो मावाखै आं बुंदों दे हाग्रामाया बिथाङा जेबो मावाखै बिपिएफफ्रा नोंथाङाथ' दिनै डेभेलपमेन्टनि खोथाखौ मावना होनांगौ ना मोनबेसे डेभेलप खालामखो नोङो बबे जायगायाव डेभेलप खालामखो बेखिनि खोथाखौ क्लियार खालामनानै हो हायोला माथो नोंसोरलाय बिपिएफनि खामानि मावनाय बिपिएफनि लामाजोंनो माथो साइरेना दामलांबाय थायो खनथला बायदियावहाय डेभेलप जायाखै नंगौ नोंनि समस्ति नोंनि चिफनि समस्तियावनो नोङो दिनै एफाराब गाज्रि रोखोमाव बेमार जानानै दङ बेफोरबायदिखौ नों नायनो गोसो गैयाबा सोरबायदिखौ नायबावगोलै नोङो प्रमद बर' हा सोरबायदि मानसिखौ नायबावगोन नोङो आं दिनैहाय थ' भिडिअखौ दिनै आं बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना आं दा जोबनायनि सिगां माखासे भिडिअखौ हगारजोबनानै होगोन नोंथांमोना आं बेखौल' खावलायबावगोन जेसेबां बर' रायजो राजा नोंथांमोन दङ बिथांनो अननानै आं खावलायगोन जाखिनि दिनै न'आव मानसिया जा माइरं फैसाखौ लानानै गोबाङानो बिराद लेबेल खालामो नाथाय बे फैसाया सानसे समाव जिर'आवबो खोख्लैगोन नोंखौ गोजौआवबो दैखोगोन ओंखायनो जाखिनि जोंनि बर'नि गेजेरावनो ओरैबायदि दुखुथिया न'खरफोर दङ हायोब्ला जेसेबां फैसा गोनां मानसिफोर माहाजोनफोर कन्ट्रेक्टारफोर लिडार गिदिर कन्ट्रेक्टारफोर नोंथांमोनखौ आं खावलायगोन अननानै जों जेबो गैया जोंनो दाहर जोंनो नाङा जोंनो जेबो दाहो जों जेरै दं बिदिनो जागोन जोङो संख्रैजों जाग्रा मानसि जों बेफोरबायदिजों जों दिनै संख्रैजों बानलु थाइसेजों जानानै थांनानै दङ नाथाय बे न'खरा दिनै किडनि ट्रान्सफार खालामनो नागिरदों बिमाया ओंखायनो आं जेसेबां बर' रायजो राजा कन्ट्रेक्टारफोर गिदिर कन्ट्रेक्टारफोर गिदिर माहाजोनफोर नोंथांमोनखौ आं खावलायगोन सिदा बुंदों गाज्रि मोननानै लाब गैया नोंथांमोना चेनेलखौ नायो बावहाय स्क्रिनाव होनानै होदों बिनि एकाउन्टआव जा हायो नोंथांमोना ट्रान्सफार खालामनानै हो थाइसे थाखा हरबाबो बेबो बिथांनि थाखाय बबेबा मोनसे खामानियाव मोजांनो सुंथा हैगोन थ' भिडिअआ गोबां गोलाव जाबाय बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय जय बर' हारिनि